लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना दि सोंबाय थादोंमोन ना आं मा खामानि मावो होननानै, खामानि मोन्दोंना मोनाखै होननानै। जोंना खामानियानो सिगांनियावनो दङ, आङो सिगां जा जे जायगायाव मावोमोन बेयावनो आरो दा बे जायगायावनो दंफैफिनो। नोंथांमोननो आं दिनै देखायलांगोन जोंनि दखाना मा दखान। एसेबाबो नोंथांमोना नायनानैबाबोथ' मोनथिखाबाय जानांगौ नङा होमबा। दा नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला। दा नैबेनि अबस्थाखौ नायनानै लाग्रोनाय लोगोफोर, बे मा साइसआव दं। दा बे आंनि आखाइनि आरो दा बेखौ आंनो हगारना होदों। बेखौ दसे उनाव नोंथांमोना नायबानो जाबाय। दहाय एसे सिगाङाव माबायदिमोन, नै दा एसे साफासिन नुबाय आरो बेखौ हाया आरो फोसाबनो, एकदम नोगोद लेथ्रा। माखासेया मोजां, माखासेया गाज्रिसो। दा नै गासिबो ओरै बे न'फोरनि फिनेल माबा माबि, ओमफ्राय नैबेफोर जाहैबाय बे बक्सफ्रा थावनि गोजा, थाव माबानि ओंख्रि जाग्रा थावनि। ओमफ्राय बे जाहैबाय गासिबो नै सार्फ एक्सेल पाउडारफोर, जि माबा सोमग्राफोर। नैबे जाहैबाय टेमरिन, माने मा होनो थिंख्लां। नैबे गुर मेथाइ। ओरैनो लेथ्रा फेथ्रा दङ माखासे बेफोर। लोगोफोर नोंथांमोना सोंबाय थायोमोन ना आं मा खामानि मावो होननानै, मा खामानि मोनखो होननानै। जोंनि खामानिया नैबेनो, नै मोनसे ग्रसारि दखान आरो ना। ग्रसारि दखानखौ मिथिगौ ना, रेसन दखान मोनसे। बियो रेसन दखान आरो गोजाननिफ्राय जेन'बा थाफैनाय मानाय बेफोरो बाव लांफैयो। ओमफ्राय गावसिनि खाथिनियाबो लांफैयो। ओमफ्राय जोंना बेनिफ्राय डिलिभारिबो जायो आरो आइटेमा अनलाइन माबा खालामोब्ला बेनिफ्राय जोङो डिलिभारि खालामो। गोजान गोजान जायगायाव थाङो आरो बेनिफ्राय। हमना लादो बिदिनो बे बेंगालराव जेसेबां अर्डार हरो बे बेंगालर साइडआव हरजोबो। ओरैहाय दङ नै बेयो साहाफोर, साहानि आरो साहा रं बे गासिबो नै बे साहा रं। मा नांगौ मोनजोबगोन आरो माइरंनिफ्राय लानानै गासिबो दंजोबो। सेम्पु गासिबो दङ आरो ना, गासिबो मोनजोबगोन आरो जोंनि बे ग्रसारि दखानावहाय। सोरबाफोर बे जोंनि खाथिफ्राव दङब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। मा मा नांगौ बेखौ आंनि कन्टेक्टआव कन्टेक्ट खालामनानै अर्डार खालामनो हागोन आरो जोङो डिलिभारि हैखायो नालाय। ओरैनो आथा थाव गासिबो बेनो आरो। खामानियालाय मोजाङानो, बांद्राय माने भिर जाया आरो बिदिनो अर्डार फैबाल' एसे भिर जायो। ओमफ्राय बिदिनो बायहेरायाव कास्टमारफ्रा बारा फैया, अर्डारसो फैजोबो बांसिनानो। एसे कास्टमारा माने माबायाव जायो होनब्ला डिसेम्बर जानुवारि बे साइडआवसो नोगोद कास्टमार जायो आरो बेवहाय। मानो होनोबा बिसोरना बाहाय फेस्टिभेल थायो नालाय, बे समाव बिराद माबा जायो आरो भिर जायो। ओमफ्राय बिदियाव खामानि मावनोबा मेनानो बिसोरनियाव कानाडा लेंगुवेजखौ सोलोंनानै लाग्रोनांगौ आरो। कानाडा लेंगुवेजआ बिसोरनि थाखाय एकदम मेनथार बिदि दखाननियाव मावनोबा। दा मोनसे खामानि दङ आरो हिन्जावफोरनिल' गिफ्ट दखान, बावहाय होनदों कानाडा रोंनाय सिख्लाफोर नांगौ होननानै बुंदों आरो। सोरबाफोर बिदि फैनो दङब्ला सिख्लाफोर गोजा नांगौ होनदों, हौवाफोरखौ नाङा, सिख्लाफोर गोजा। सेलारिया फार्स्टआव बिदिनो 12,000 बा 10,000 स्टार्टिङाव बिदि होगोन होननानै बुंदों। रुमा फ्रि होगोन, ओमफ्राय जानायखौबो होगोन, संनानै जानांगौ आरो। ओमफ्राय बेबायदि मोनसे दङ आरो। दा सोरबाफोर फैनोबा फैनो हागोन आरो लासैनो कानाडाफोरखौ सोलोंनानै लाबानो जाबाय। थाबाय थाबानो रोंलांखायो नालाय। दा जोंनियावबो बिदिनो कानाडा लेंगुवेजआ एकदम मेनथार, रोंथारखानांगौ। जोंबो सिगाङाव रोङामोन, जोंना मेडाम दङना, मेडामा एकदम नायै नायै फोरोङो माबोरै सानो, एक दुइखौ माबोरै सानो, बे आइटेमफोरनि नामखौ गावसिनि भाषाजों मा मा होनो, माइरंफोरखौ बा माबा बुस्थुफोरखौ बेखौ खिथाजोबो आरो मेडामा। दा बेसारा एक्सिडेन्ट जानानै दं, एक्सिडेन्ट जानानै आखायानो माबादों आरो अपारेसन जानानै दं। जि गोलाव गैयाबाबो बेनिफ्राय बिसिम अपारेसन जानानै दङ, फैनो हाथ'वाखै दासान्दि दखानाव।
बिदि आरो मेडामा जोंखौ फोरोंबाय थायोमोन आसि थुयै थुयै फोरोङोमोन बिराद मोजां आरो जोंना मेडामा दा मोजां फोरोङो बेजोंनो जोंबो रोंबाय आरो दा बर्थमान गासिखौबो सोलोंनानै लानाय जाबाय रोंजोब्बाय रोंनायालाय दा बेनो आरोना लोगोफोरनि दा आंनि हिन्जावनिया जागोन खामानिया मेडामजों थाफानानै मावनांगौ दा मेडामा बेलेग जायगायावसो दंहैथ'यो गावनि बिमानि न'आव दंहैथ'यो गाव फैबासो मेडाम फैबासो बिनिया आंनि हिन्जावनिया खामानिया सुरु जागोन आरो दा मेडाम गैथ'वा नालाय दा बिना खामानि गैथ'आ आरो दा रुमाव 15 दिनसो थाथ'गोन बिनि उनाव बेबो खामानि मावगोन आरो स' लोगोफोर नोंथांमोना जों मा खामानि मावो बेखौ नुबाय नङा होमबा जोङो मोनसे ग्रसारि स्ट'राव आरो ग्रसारि स्ट'र रेसन दखानाव मावो ओमफ्राय आंनि हिन्जावनिया न'आव जागोन मालिक हिन्जावजों मावफानाय बा बे दखानाव माइरंफ्रा जेनेबा एम्फौफोर जायो नालाय बे एम्फौफोरखौ सालिनानै लाबोनांगौ आरो बेना सालिनानै दोननांगौ जों लायगोन गारिजों बेबायदि सेलारिफ्रानो खम आरो खमालाय जोंनो रुमखौ होदों फ्रि ओमफ्राय सेलारिया खम आरो अबयसे जेखि जाया मावनांसिगोन दा उनाव बारायगोन नालाय दा लासै मावलांसै आरो बेखौनो थ' लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै आंना मबाइला केमेरायाबो बारा जाला बेक साइड केमेराया जाला आरो बांद्राय मोजां नुला हारसिंनो ब्लार जाग्रा जाबाय ओंखायनो भिडिअफोरखौनो आं बांसिन बानायनो हाला आरो ना सेल्फि भिडिअबाल' बानायनो हासै बेक केमेराजोंबा एसे माबा जाबाय उनफ्राव लासैनो लानो हायोब्ला भिडिअखौ थाब होबाय थागोन थ' लोगोफोर नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअखौ मोननो थाखाय नेनानै थाबानो जाबाय दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय सारा नै बेयाव जिरायगासिनो नै माइरं साइसानो गोरलै गोरलैल'खा नैबे जाहैबाय नै माइरं पाउडार माइरं देखानाय